नोंथां आं सुस्ता बसुमतारी आरो मानव गेदेर उन्दै रायजो राजा रानि गासिबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो रंजा खुसियै माने लाइफआव पुरा बिन्दास एन्जय खालामगासिनो दं ना मा होनो। तो इसका आंसर तो नहीं आता मुझे। आरो मोजां नङाब्लाबो जेबो नङा मानोना जिउआ जि जायो मोजांनि थाखाय जायो। मोजां गाज्रियाथ' जिउआव जाबायानो थागोन। दिनै मोजां जागोन गाबोन गाज्रि फैगोन। दिनै गाज्रि दं गाबोन मोजां फैलायगोन। टाइमनिसो बाथ्रा ना मा होनो। स' बेनिखायनो लाइफआव जि जायो मोजां थाखाय जायो। गाज्रि जाब्लाबो इट्स अके मोजां जाब्लाबो इट्स अके जेबो अरजाया। ओमफ्राय रायजो रानि नोंथांमोनाथ' बिराद बिजिखा नङा होमबा बिजि लाइफआ। गजब बेइज्जती है। ओमफ्राय सोरबा सोरबा फनाव बिजि खामानियाव बिजि फरायनायाव बिजिसै आरो गावबा गाव खामानियाव नङा होमब्ला। तोबा थारा मूड खराब कर दिया। ओमफ्राय माब्लाबा फ्रि टाइम मोनबाय बायोब्ला आरो फिल्म नायनो गोसो दंब्ला बेफोरबायदि फिल्मखौ नायनो हागोन। आरो नोंथाङा सासे फरायसाब्ला फरायनायजों लोगोसे एन्जयबो खालामनांगौ। दिनैनि बे भिडिअ'आव आङो माखासे फिल्मफोरनि नाम खोन्थानो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है। एभेलेबल मुभिफोर दङ बे दुनियाव नङा होमबा। नाथायबा हले बाट आङो माखासे मुभिफोरनि लिस्टखौ बेयावहाय आंनि भिडिअ'आव होनो सानदों। नोंथांमोना आरो बिनि अनगायैबो मिथिबावोबा नायनो हागोन मोजां मुभिफोर नायनो हागोन। ओमफ्राय आङो जि लिस्टआव होगोन बेफोरबो मोजां ट्रास्ट मी माने बिराद मोजां आरो हिट होनोना नोंसोरो हिट मुभिखा आरो। आङो 1 to 10 होदों नाथाय बेवहाय आङो रेंक खालामाखै दे बेयो फार्स्ट बेयो सेकेन्ड बिदि खालामाखै। नाम्बारथ' होनांगोन। स' बेखायनो आङो माने 1 to 10 होदों आरो। बिदि नङा जे बियो मोजांसिन बियो गाज्रिसिन बिदि नङा गासिबो मोजां। गासिनिबो गेजेराव जायखिजाया मोनसेखौ नायनो हागोन। आं फार्स्टआव होदों दा श'शेंक रिडेम्पसन। बे मुभिया बिराद मोजां आंनि वान अफ माय फेभरेट मुभि। आं बेखौ खेबनै खेबथामसो नायखांबाय दां। बिराद मोजां आरो मुभि। बेवहाय सासे मानसिया जेलाव थांनांगौ जायो। ओमफ्राय बियो जेलाव माबोरै सार्भाइभ खालामो बेनि बागै होनाय जादों। स' बेखौ नायनो हागोन इन्ट्रेस्ट दंब्ला। ओमफ्राय आं सेकेन्डआव होदों 127 आवार्स। बे मुभिखौ माने मोनसे रियेल लाइफ काहानि जादोंमोन बेनि सायाव लानानै बानायनाय जादों 127 आवार्स होननाय मुभि नायनो हागोन। थार्डआव दङ डेड पएट्स ससाइटि। बियो स्टुडेन्टसफोरनि थाखाय बिराद मोजां मुभि होननानै आं साननानै लायो। माने बेवहाय सासे टिचारा स्टुडेन्टफोरखौ फोरोङो आरोना जाय टिचारा इउनिक बाखि टिचारफोरनिख्रुइ। आं सानो नोंथांमोना नायगोन। आं फर्थआव होदों दा बाकेट लिस्ट। दा बाकेट लिस्टआ बिराद मोजां। माने बेवहाय लाइफनि बागै खोन्थानाय जादों। माने जों जि सानोना लाइफआ दे जोंना बिराद टाइम दङ बिदि नङा आरोना। माने जोंनि लाइफआव माब्ला मा जागोन बेखौ जों मिथिनो हाया रावबो बुंनो हाया बे दुनियाव। स' बेनि बागैनो होनाय जादों। माने बेनि बागै नोंथांमोना नायब्ला बुजिनो हागोन। नोंसोर बुजिग्राखा ना मा होनो। ओमफ्राय आङो फिफ्थआव होदों लायनआ जाबाय मोनसे बेबो रियेल लाइफ काहानि जादोंमोन बेनि सायाव बानायनाय मुभि। बिराद मोजां लायन। आं बेखौ नायखांबाय मोजाङानो खेबनै खेबथाम नायखांबाय आङो बेखौ। मानोना आं बेखौ बांद्राय खोन्थानो नागिरा दे। मानोना आं सानो जुदि बांद्राय खोन्थायोब्ला नोंथांमोननि मुभि नायनाया स्पइल जागोन। आं खोन्थाखायो आरोना बेखायनो बांद्राय खोन्थाला आरोना। ओमफ्राय सिक्सथआव जादों मानसि दा माउन्टेन मेन। बेवहाय माने पुरा जों स्ट्रागोल खालामनायनि बागै माने खोन्थानाय जादों आरोना। जेरैहाय सासे मानसिया माने पुरा हाजोखौ गावनो हाथुरा लानानै माने सिफायजोबो आरोना। माने लामा बानायो। बे लामाखौ मानो बानायनाय जादों बेखौ नोंथांमोना मुभि नायबा मिथिगोन। ओमफ्राय 7आव दङ गुरु। बियो मोनसे साउथ इण्डियान मुभि। गुरुआ हिन्दी वार्ड बाट साउथ इण्डियानाव मा नामथाय आं बेखौ मिथिला। जायखिया गुरु बे साउथ इण्डियान मुभि। बियो इउटुबाव एभेलेबल नायनो हागोन। बिराद मोजां मोनदों। माने बे गुरु मुभिया बिराद फेमास नङा बांद्राय फेमास नङा थेवबाबो आं होदों। मानोना आं सानो बेबो मोजां मुभि। बेखायनो नोंथांमोना ओरैनो दंब्ला फ्रि टाइमाव नायनो हागोन। इउटुबाव एभेलेबल दं। सार्च खालामबानो जाबाय सुपार 38आव आं 8 नाम्बाराव होदों सुपार 30। वाव दिस मुभि इज स' गुड। माने बिराद मोजां मोनखायो आं बे मुभिखौ। बेबो रियेल लाइफनिनो मुभि रियेल लाइफ काहानि मुभि। माने मोनसे रियेल लाइफ जाथायजों लोब्बा थानाय मुभि बेबो। बेखौ नायनो हागोन डेन्जार हिट। बियो आङो
हटस्टाराव एभेलेबेल होननानै बुंगोन मानोना आं हटस्टाराव नायदोंमोन स' नोंथांमोना हटस्टाराव नायहैनो हागोन सुपार 30 मुभि ओमफ्राय 9आव दं सिचरे बेखौथ' मिथिखायोना बिराद हिट मुभिखा बेयो नोंथांमोना नायखांबायबो जानो हागौ ओमफ्राय नायखांब्लाबो नायनो गोसो दंबा नायनो हागोन आरो जाय जाय नायफेराखैमोन बिसोरबो नायनो हागोन ओमफ्राय 10आव होदों आं स्ट्रीट डान्सार 3 मानोना आं सानो बे मुभिया मोजां बेखायनो आङो बेखौ होदों नायबा मिथिगोन मानो मोजां होनदोंमोन ना आं सानो बिदि मुभिफोरखौनो आं बिराद मोजां मोनो माने जाय कि एसे लाइफनि बागै माखासे खोथा फोरमायो मुभिनि गेजेरजों बेखौ आं बेनिखायनो होदों स्ट्रीट डान्सार 3 ओमफ्राय आङो बिसोर मुभिफोरनि नामखौथ' होनखांबाय बेनि अनगायैबो आं मोनसे वेब सिरिजनि नाम बुंनो नागिरदों नोंथांमोना नायखांबायानो जानो हागौ मेक्सिमामा आं सानो आंनि हमदांनाय बायदिब्ला नोंथांमोना नायखांबाय जानो हागौ नाथाय थेवब्लाबो सोरबाफोर नायखाङाखैब्ला नायनो हागोन बेनि मुङानो जाबाय कटा फेक्टरि जुदि नोंथाङा साइन्स स्टुडेन्टब्ला नोंथाङा बे वेब सिरिजखौ नायब्ला बिराद रिलेट खालामनो हागोन आरोना बियो माबायाव इउटुबाव एभेलेबेल दं स' बेफोरनोसैमोन मुभिफोरनि नाम आरो मोनसे वेब सिरिजनि नाम ओमफ्राय नोंथांमोना बिनि अनगायैबो माखासे मुभि मिथिबावोब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो कमेन्ट सेक्सनाव होननो हागोन खोन्थानो हागोन बिदिब्ला एसेनोसै दिनैनि थाखाय स' बाय बाय टेक केयार एन्ड हेभ अ नाइस डे